Hello everyone, good morning. लोगोफोर गोबावनि उनाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बनायना लानाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना मोजां दंना गासिबो लोगोफोर? इसोरनानो आंबो मोजां दङ। अखा बोथोरनि ओंखाम ओंख्रि संगासिनो आङो न' बोरायबाय। अखायानो नागारथारला लोगोफोर, मारै जाबावगोनथाय। गैला लोगोफोर, प्रेक्टिस खालामनाय खस्थ' खालामनायफोरा दैयावनो थांजोबसिगोनदां। थारिखआ सफैगासिनो आंनाथ', आं खारनो हागोन ना हालाथाय आं गावखौनो मोनथिला लोगोफोर। सानब्रै जिरायबाय आङो, अखानि थाखायनो प्रेक्टिस खालामबावनो मोनासै। गिनायसो मोनबाय आं लोगोफोर, मोदोमानो गिलिरसो जाफिनजोब्बाय आंना। आं ओंखाम संगासिनो लोगोफोर, हारसिङै रावबो गैया, बोरायाबो गैया, नानियाबो स्कुलाव थांबाय। जेबो टपिक गैया लोगोफोर, जेबो कन्टेन्ट गैया, ओरैनो अखा बोथोरनि गोदाव सोराव मोननानै नोंथांमोनजों एसे रायज्लायनो होननानै बांसिनबाबो नुजाफैनाय जाबाय लोगोफोर। आसा खालामो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बिराद बरिं मोनदों, माने अखा बोथोरनि मोदोमफ्रानो साजोब्बाय। मानो होनबा गोबावनिफ्राय प्रेक्टिस खालामबाय थाबाय, ओमफ्राय नै साननै सानथामबा जिरायनो थाबायना, ओंखायनो नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ। अखा बोथोरनि मा खालामगोन मा खालामा, जालाय मोनबोलायसो जाबाय। बाहेरायाव अखा हासनायखाय आं न' सिङाव फैबाय लोगोफोर, आरो उन्दैफ्राबो आंखौ एदावहरदों, बा अखा हानानै भिडिअ खालामगासिनो होननानै बिबोनांफोरा एदावहरनायखाय आङो न' सिङाव फैनानै खालामनाय जाबाय लोगोफोर। गैया, जोंना न'आव बायला जिलासो, खोमसि मोनबायना लोगोफोर न' सिङाव फैनायखाय। थारिखआथ' सफैबाय लोगोफोर, 3 थारिखनिफ्रायनो जाबायना। सोर सोरना दङ 3 थारिखआव लोगोफोर, गासैनिसिमबो बेस्ट अफ लाक थानाय जाबाय। आंना 14 थारिखआवसो लोगोफोर। आंनि लोगोफोरा सोरबाफोर खारफैगोनबा आंखौ कमेन्ट खालाम लोगोफोर। सोर सोरना मारै जाखो खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। गासैबो मोजाङैनो खारगोन होननानै आसा खालामनाय जाबाय लोगोफोर। गोबाव जाबायमोन प्रेक्टिस खालामबाय थानाया, नै आंहासो गिनाय मोनबाय मारै जाबावगोनथाय। मोजाङै खारदो, मोजाङै होदो लोगोफोर, साख्रि लानांगौ जोंहा गासैबो। अखा नागारसिगोन लोगोफोर, नै एसे स्रां जाहांलायबाय। हालाय नागारलाय अखायानो। नागारबा हामसिगौ फिल्डआव थांनो माबार मारै जाबावगोनथाय, बोरै खारबावनांगौ आङो। मालायफ्रा हासोबाय खोमा लोगोफोर, आंहा गैला। नागारबा हामसिगौ लोगोफोर। आं मोसौ खानो थांसै दे लोगोफोर, अखा एसे नागारबाय, दाहाय लोगो मोनफिनगोन। आं मोसौ खानानै फैहैग्रोनोसै दे, दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर। अखायाबो हागोन हाया हाबाय थायो, हानो नालाय हानो, ज्राव ज्राव हानानै थांबानो जायो लोगोफोर। नै लोगोफोर, आङो ओंखाम ओंख्रि जाखांनानै दसे जिरायनानै नानिखौहाय लांनो फैबाय आरोना स्कुलावहाय। स्कुल टाइमाव सोलायबाय नालाय, गरमनि थाखायनो 7थानिफ्रायनो जायो, ओमफ्राय 11थाबा हगारो आरो। ओरैनोबाबो दिनै हाबखा सनिबार। गखोना माखोथाय आं लांनो फैबाय आरो, अखाबो हादों नालाय साथाबो गैया। नायहैनायनोसै लोगोफोर, स्कुलावनो दं नामाथाय गथ'आ। आलासिबो फैगौनो लोगोफोर जोंहा अखा बोथोराव दा। आंहा जिरायनो मोना लोगोफोर, टाइमानो गैया, बेबायदि खामानि बेस्थ', आरो बोरै मबाइल लाबाय थानो गोसो जानो, भिडिअ खालामबाय थानो गोसो जानो, नङा होमबा लोगोफोर। नै जोंना माइबो ओंखारहांबाय मालाय, नै ओरै गखोना माखोथाय स्कुलाबा। अखाबो हादोंना, थांना नायनोसै लोगोफोर। गारजेन नङाबा हगार हराना गामिनि स्कुलबाबो। नायनोसै ना ओंखामसो जादों नामाथाय, नायनोसै। गवाखै लोगोफोर, स्कुला नै जोंना लामा खाथियावनोखा, लामा सेरावनो स्कुला। लांफैनांगौ जायो लोगोफोर, गारजेन नङाबा हगार हराना। नै मेमब्रां दसे उन्दुनानै बुथे जालायलायबाय। गारि फैदों लोगोफोर, आं लाजियो दे थांनायखौल'। नै लोगोफोर, मानसिफ्रा अखा हाबाय थानायाव ना, जोमैयाव बै उखुन्दै बायदि गुफुर बिरबायना, नुदोंना नुवाखैथाय। जुम खालामनो एसे, बै हाजोआव नङा एक्सुवेलि, जोमैयाव नङा एक्सुवेलि हाजोआवसो बिदि गुफुर बिरबालायनो सान्दुं दुङोनो, नंगौना नङा लोगोफोर? आंनिबाथ' अखासो हासिनबावो बेबायदिबा, आंनि साननाय बायदिबा।
गासिबो गुफुर गुफुर बिरजोबदों जोमैयानो हाजोआव नांफैबायदां लोगोफोर सान्दुं दुंमारोना अखा हामारो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो दे आं मिन्थिया आरोना बांद्राय आंनि आन्दाजावथ' अखा हानाय बायदिसो मोनो आङो जोंनि गामि बे बैहाय माइ ओंखारदों मालायनो मोनहांबायनो सोरनाबा हानोसै माइ ओंखारबानो ओमफ्राय जोंना ओरैजाय थांबाय जोंना न'आ लामा टार्निंहाय जायो बे स्कुलानो गामिनि स्कुलजों नैबे गबाय स्कुला खालांथारबाय साथा मोननायखाय थौदे आं थौदे मामिया फैगौ दासो साथाया मोजां खमदो मामि ओरैबो थांजोब्बाय गबाय नै स्कुला स्कुल गबाय बिसिना लामा गेजेरजों दा थां गारफैदों ओरै सेरजों थाबाय जे खारलाबायखायो बिसोरो थौदे ओइलै ओइ प्रिबिना नोंबो हाबसोदो सानैजों हाबसोदो साथायाव दे थौदो ओंखाम मोनजानायानो मोनजायोना दिनै स्कुला हा ओंखाम मोनजादों ओंखाम मोनजादोंना नानि साथाया मोजां हमदो दादाजों थाखोसेयाव फरायनोसै नै बेगबा थाखोसेयाव फरायनोसै फिसाजो होदों ABC सासेना केमेरा गिग्रा दङ थाखोसेयाव थांसै आं ABCD रोङाखै आंखौ फोरोंफैदों टिउसन लानोसै आङो दे फोरोंनो टिउसन लागोन नालाय आंखौ आं ABCD रोङाखै टिउसन लानोसै लोगोफोर नै ABCD रोङाखै फरायनो नै लोगोफोर काबादि खेला गेलेहैनो नागिरदों जोङो नै सिख्लाफोर बुरिफोर लोगो नांनानै सावथालफोरजों नांगोन आरो दै जिङाव बेदरनिसो लोगोफोर फैसानि नङा देरहागोन ना देरहाखै दुगैनो मोनासै गारफैदों दुगैनोनो मोनासै लोगोफोर नै बिजावजालिफ्रा जि ब्रा लिंना फैबाय ओमफ्राय स्कुल सौफैथोंबाय दैयासो बारजागोन ना बारजायाखै लोगोफोर मिथिया दै बारनानै थांसै लोगोफोर अखा बादों दै देरदों ना मादों मिथिया नालांथादो एसे इन्टारेस्ट लाफादो जोंजों नै अखा हाथ'वाबा हामगौमोन ना लोगोफोर सावथालफोरजों हागोन ना हायाथाय सावथालफ्रा जि गोरा दङ थैखागोनसो माखासे बारलांग्रोबाय नै जों एबार थांगासिनो सेसखा सयथिबो हायाबा गेलेग्राफोरा नै सासे आरो ड्रेस सोलायनांगौथ' बिहावफोरसो लाना होदों खेलाखौ इन्टारेस्टआवनो एकदम अखा बोथोरनि थौ मोजां गेलेदे सिख्लाफोर जोंनाव हले बोलो गैया नायदो नै लारि सावथालनि गोरलै हो जागोन ना जायाथाय ओइ बावनो गानखादो गाननोबा गानखानायसो थैबाय आं खेला जाहांबाय नै आयु बिदिखौ बारनो हागोन दैखौ नुहुरबावाखै नायग्राफ्रा डेन्जारखौ जाखा नैबे बाक्सुलाय मा खालामगोन बुलायगोन ना मागोन बे होथेनायावनो बे औवा होथेनायाव दै देरखाबाय जोंना दै फिसायानो जा देरखाबाय सिंजों दानायब्रा सिंजों नायनाङा नै दालां बारनो गिदों माखासेफ्रा थोदो बोरै खारफैनदो लोगोफोर बे दैखौ बारनानै आंथ' गलांखागोनसो बिदि दैयाव जा देरदों दालां बानायगासिनो ओइथिंसो खनायावसो जायो फिल्डआ दाबो जाजोबाखै नै जाबाय बेखौ मानो लामखोथाय दाहाय गानगोनदां ना जाहांबाय फिल्डआव मानसिफ्रा जि दंखायो दखान होब्रबलायबाय नै मालाय खामाय लायसिगोनलाय ना सावथालफोरा जि मावजि जानानै दं नै दखान होबाबो मोनजाया नै फैसा लाबाखै लाजिदों फैगासिनो आरो हनै माथिंबासो लांबाय
Sekolah ayo dalam karma sih. Mari gelenai sih. Nunggu jauh tak? Nah, belum sini. Masih baca ni. Gila लोगोफोर ग्रुपा जोंना गाबोनसो जासिगोननो दा मोनासिगोन ना खेलाया दाबो जायाखैनो माने गाबोनावसो गेलेनो मोनसिगोन जों फाइनालावसो दिनै गेलेथ'लानो जोंना टाइम गैला मोनाबाय माने बे एसेबां गिदिर खेला नङा नालाय फिसासो गामिजों गामि नांनाय माने गाबोनसो गेलेनो फैफिनसै जों आयौ हनै दुरुङा थांदो नोंसोर थांग्रोदो जोङो आङो ओरैनो थास्लायस्लाय माने आं फिल्डआव एसे प्रेक्टिस खालामलांसै लोगोफोरनि ओमफ्राय बिखुनजोफ्रा थांजोब्बाय नै थांजोब्बाय बिसोरो ओमफ्राय आं दसे थानानै थांसै दा फिल्डआव एसे खारनानै थांसै दै जाजोबदों नै फिल्डआ मारै जागोनथाय हागोन हायाखै केन्सेल जाबाय दिनैना केन्सेल जाजोब्बाय हो खेलाखौ होनदां केन्सेल जाजोब्बाय नै दै जिङाव थाफैबाय जोङो खेला फिल्डआव थायासै फिल्डआ ओरै थाबाय मेरला मानसिफोर दङ नै एसे प्रेक्टिस खालामनानै थांसै लोगोफोर न'आव आलासिबो दङ ओंखाम ओंख्रि संहैनांगौ अखा हानाय बोथोर ना फिल्डआनो दै गोजानै मारै खारगोनथाय गिबाय आङो हागोन ना हाया खारनो लोगोफोरा मालाय खारगासिनो दे सोरबा खारदों सोरबा बारदों आंहासो भिडिअ खालामगासिनो लोगोफोर आं भिडिअ खालामबाय थाला दे लोगोफोर आं एसे प्रेक्टिस खालामनानै थांसै आंबो आलासिबो दङ न'आव ओंखाम ओंख्रि संनांगौ लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय